नोंथांमोनखौ आंनि चेनेलावहाय बयखौबो बरायहरग्रोनाय थाबाय। ओमफ्राय जों दा बै अरुणाचल बर्डार खाथियाव जे मोनसे गोजोनफुरि गामि दं, आं खनसे भिडिअ होखांखाबाय आरो बेहाय थांनो नागिरदों जोङो। बेहाय मानोना जों खनसे थांबा बाथौ मन्दिर फसंदों होनना गावसोर खिथादोंमोन आरो बेहायनो जों एसे अनसुंथाइ हैनो होननानै जोंनिफ्राय जा एसे हायो दान होनो होननानै जों थांनो नागिरगासिनो दं आरो। ओमफ्राय दा ओंखारबोनानै दा नैबे साहा बागानाव दसे हाबथ'दों आरो जों। बे साहा बागाना बारबाथाय मार्केटा मोनसिगोन, ओमफ्राय मार्केटानि उनावहाय एसे थांबावनांगौ। दा होमबालाय आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो। बे गोजोनफुर गामियाव नायदिनि अरुणाचल बर्डाराव आरो बियो। नै जों दा सफैबायबो बै माबा गोजोनफुर गामियावहाय। मा होनो बेबो माने अरुणाचल बर्डारावनो आरो, खिन्थु आसामनि सिङाव दङ बेहा। ओमफ्राय तिनसुकिया डिस्ट्रिक्टआव गोलैयो आरो बियो। माने बिसोर दा रिजार्भआवसो दङ बिसोरबो। न'फोराबो बिराद माने अबस्थाया मोजां नंथारा आरो बिसोरनि थानाय जानायाबो। दा बेवहायनो जोङो बाथौ मन्दिराव माबा होनो होननानै फैदों एसे। बिसोरनि दैखरखौ एसे नायदिनि दाना। बिसोरो दाबो बै हानि दैखरनि दैखौनो लोङो। ओमफ्राय खर' गिदिंनाङा दै। खर' गिदिंलायो नामा? नाहराबो केमेराजों माबालाय नै दैखरा। अन्थाइ दङ सिङावहाय हनै। बे ससेनिफ्राय अन्थाइ गोजा माथो हनै। बाथौ मन्दिराव थांनायनि सिगां मैगं एसे खाग्रोनो नागिरदों हनै, न' बिगुमाबा मैगं खाना हरनो नागिरदों। खारै ओंख्रि जागोन जाया? फान्थावा नै जायो। मामा सबाइ खारलांनो? खारै दङ? ए लांजागोन। एम्फौ जोलै नै बियो बुरजा जागोन बियो। ओमफ्राय जोलैयो दान्दा मोननै मोनथाम जागोन। दान्दा मोनथामसो जागोन आरो। माहायबा फानहैयो ना एम्फौ माबाखौ? फानो। जाबाय ओमफ्राय माबाखौलाय फिथोबखौलाय माथो खालामबाय? दङ। मा इन्दि बानायो? इन्दि लुयो? मानसिफ्रा आदि लुयो आरो। फानो ओमफ्राय दाखालि 1500 होदों सेरसेयाव। सिङाव दङ। मोनसेयाव मानो थाइनै एम्फौजों जोलै लाङो। एम्फौखौ मा खालामनांगौ ओमफ्राय? एम्फौ दरना जाबाय, ओमफ्राय इन्दिखौ गावसोर जा भाषाया जोबलांगोन नोंसिनाबो। बर' रोङा? नों बर' रोंगौ नङा? नोंलाय? नों बर' रायलाया नोंसोरो? हा? भाषा मानो रायलायनांगौ बर' जानानै? नै दा जोङो सफैबाय बाथौ मन्दिरावहाय, हाबनानै नायनोसै। बिदिनो रिजार्भ आरो बिदिनो माने खोथाया ओरैबायदि सारमोना दिगबयनिफ्राय फैदों होनदों। माने फार्स्टनिफ्राय माने बर' मानसि नागिरै नागिरै आंजोंनो परिचय आरो। जों दा
सिगां फैनायाव जे मिन्थिबायना बाथौ फुजियो मायो होननानै ओमफ्राय गामियाथ' जेनेबा रिजार्भ जाहैबाय रिजार्भआव थानायफोरनि अबस्थाखौथ' जों मिथिखागौ थाखा फैसानिथ' एथ' अहल बहल नङा मन्दिराबोथ' एसेबां मानि जाब जुमुक जाखानाय नङा बिराद नामफोर थायोना मन्दिरावबो बेखायनो जोङो एसे माने बर'नि जों दा माने अनसुंथाइ होनो आरो अनसुंथाइ होननानै जों गोसोखांदों आरो एसेबाबो आरो जों जाखिनो हायो बेखौ आरो गोसोखांदों आरो माने जाहाथे जिहेथु माने जोंनि बर'नि धर्मखौ जे लाखिनानै दं बिदि हिसाबै मोजां मोननानै आरो जों ओंखायनो आरो बिदिनो लाखिलांबाय थाथों साननानै आरो एसेबाबो माने खामानियाव होगोन बिदि आरो बेखौ नुफैनानै जोङो गोसोखौ गाज्रि मोनो आरो जेनेबा ओमफ्राय मारै खोमालांजोबखो गावनि जाथिनि रायलायनाय ड्रेस पाति गाननाय गोमालांजोब्बाय आरो ओमफ्राय दाना उनाव खोनादों आरो बेहाय गोजोनफुर होननाय मोनसे गामि दङ बेहाय बर'फोर दं बेहाय बाथौ मन्दिरबो दङ बिदि होनलायनायखाय जों फैनो गोसो जानानै फैनाय जादों आरो ঠিক আছে मोजां बाथ्रा नङाबा एथ'बां बर' लोगो मोनबाय खिन्थु बर' बायदि नंला आरो बिसोरो एसे माने आलादा जालांबाय मार्केटाव दोङो এই माबा मा होनो केनिया बावै केनिया बेयावबो दोङो माने राव गैला माने अकल बर' उपाधिफोरल' दोङो माने बर' उपाधियाल' दङ माने राव गैला माने एकदम हारसा जाजोब्बाय माने ओमफ्राय गावनि कालसारा थालांना बिदिबा बिदिखौ ओमफ्राय टाइटेला दं भाषायाबो दं मामा टाइटेला दं भाषाया हारसा बेबायदि जानानै दं बिदिजोंथ' जानाय नङा कालसारखौ सोर लाखिगोन दहाय जे बुंदोंमोन तिनसुकियाव फार्स्ट गायसननाय जेनेबा मारै मारै फैनानै बिदि गायसनलायनाय एसे खिथादो गोजोनफुर गामियाव फैनानै दिनै जोंनि थाखाय बिथांमोना फंनैसो बाथ्राखौ सोंदों फंनैसो बाथ्राखौ सोंनायाव जोंबो बिथांमोननो फिननानै खिन्थादों जे जों आगोलनिफ्राय मा सिस्टेमै सोलिनानै दंमोन गैथारि हान्जा थेवब्लाबो ओरैनो बिबाय गाबबाय बे जायगायाव जों संसार जानाय खोथाया जादों गोदान परिस्थितिनि खोथा जाय हक बेहाय बहुद गिदिर दुखुबो मोनलांबाय किसु मानसिफोरा बहुद इलेक्सनबो जालांबाय हले बिनि गेजेरावनो नेरानायफ्रा जि सानैसो दङ दा बर्थमान खेत्रआव एख' उपाय मोनैलाय मावनानै दांनानै जेसे हागौ जेरै हागौ बेबायदि हिसाबै जोङो सलिनानै जालांसिगोन होमब्लाबो जों गावनि गोथार गोसो लानानै दिनै खालि सलिना जानाय मात्रल'थ' नङा जोंनो मोनसे बेवहाय हायोब्लाथ' जोङो स्कुल नांगौ स्कुलनिफ्राय आरो मोनसे जोंनो धोरोमसालि नांगौ बेबायदि हिसाबैनो जोङो धोरोमसालिखौ बानायनानै बैखौबो लैहोर बेबायदिनो जोङो फुंबिलि बाथि सावनाय आर'ज गाबनो फैनाय बेबायदिनो हान्जाफोरखौ जों सालायनो लानानै दङ आरो दासिमहालागै दा हायोमानि जों फेहेरनानै लानो थांनो सेस्था लेकिन बेनोसै जे जोङो दिनै एसे गाबोन एसे बेबायदिनो 10-5 थाखा खांनानै जोङो जुदि फेहेरनानै लासै बानायलाङाबा खेबसेनोथ' जों बानायलांनो हाया नालाय बेखौनो दा एसे गोसोफोरा माने ढिला जाना दङ आरोखि दा जों हानायाव माने गुवारैनो बानायलांनो जोंनि माने गायसननाय सना 2013 सनाव माने स्टार्टेड खालामनाय जादों आरोखि सोलिना दङ मा खालामदों बेवहायनो जोङो माने धरक इल' नङाना गामिया आरो फिसा दाब दंब्लाबो माने फैयो आरोखि जोंजोंनो हेफाजाब ज'यैनो लोगोसेनो माने ज' माने माबा खालामो आरोखि मोनसे समाजाव ज' थानांगौबा बिदिनो धर्मआबो ज' मोनसेयावनो मावलायलायोबा मोजांसिन जायो नालाय आरो समाजाव थानानै नोङो सोलिलांनोबा धर्मखौबो नांगौ जाहैयो धर्मआबो मोनसे माने सक्ति आरो जेनेबा मानसिखौ एसे माबा होयो आरो बोलो होनाय बायदि आरो जेनेबा
बेनि खोथाया माने दा इसिबां गोलाव फैयानावथ' आं इसिबां माने बुंनो दा जों दा बेखौ दा जों फार्स्ट फैनायावथ' मिन्थिखायामोनबो जों माबायदि मा गामि फैनानै जों माने बिराद अबस्थाखौ बिराद गाज्रि नुबाय आरोखि जोंनि थुलुनायाव आरोखि जोंथ' बिराद आरामाव दं बै बिटिआरआव जाय थायो ओमफ्राय नोंसोर दा बिटिआरनि बाहेरायाव थायो आरो बेबो रिजार्भआव ओमफ्राय खस्थ' नुबायना ओमफ्राय जेनेबा दा नोंथांमोना खस्थ'नि गेजेरजोंबो आरो गावनि धर्म गावनि माने कालसारखौ लाखिनानै दं बेखौ नुनानै माने जोंहा गोजोननाय फैदों आरो गोसोआव दा जों माने खुसिजों गोजोननायजों जा एसे अनसुंथाइ होनो हायो बेखौ होनानै होफैनो फैदों आरो जों दा बेनो आरो जोंना खामानिया दिनैना दा बेखौ दिनैखौ लाखिदो होनबालाय मन्दिरनि नामावहाय मन्दिरनि जा खामानि मावदो आवगायलांनो हागोन आरो माने एसे एनै जेनेबा माबाफोर रिपेयारिं खालामनाय मानायफोर जेनेबा दा बैसागोबो सफैदों गोदान बोसोराव माबाफोर जुदि माबा एसे रिपेयारिं खालामनांगोन बेफोरबायदिनो दा फैगानाय जाबाय सारमोना एसे माने माबा बेहाय बाहायनो थाखाय माबा माबिबो नांगौना आइजें आइलाफोरबो नांगौ जायोना पारमानेन्ट बायनानै जोंनियाव दा मा जोंनियाव एसे जोङो माने धरक गोसोआव आख' फाख' मोनना दङ खारन बे बाथ्राफोरखौ जोङो दा आखाइयाव एख' मुवा मोनसे माने मोनबो एख' गैयै जाबायलाय माने जोंनो दा हायदुथेना एसे जोंनि गोसोखौ गोगोम खालामनो थाखाय ना खाम नांगौ जोंनो गंसे आरो ओरैहाय माने खाम गंसे नांगौ हारम'नियाम गंसे नांगौ थारमाने बेबायदिब्ला एसे जोंना आर'जनि थाखाय सुरफोरखौ बोनो हायो एसे माने खननाय थिनायफोरा माने एसे माने बर्थमान खाम गैया आरो खाम गैया ना बर्थमान गैया आरो खबर हरगासिनो दं लांफैयो होननानै बेखौ नांगौनो 8,500 थाखा सिमोन सापरियाव खबर हरगासिनो दं दा माला गैयाब्ला माजों लायो बेबायदि जानानै दं बेफोरखौ बायनो हायो बायबा हरसे बायनानैथ' लाबोनो आरो खामखौ बायनानै दोनबाबो जाबाय जोंहाथ' माने मा नांगौ मिन्थिया नालाय जों बुस्थुखौ बायनानै लाबोनाय जायाखै बेखायनो जाबाय दा माने गोसोबादि दा जोङो खामखौबो दा बायनो हागोन बेनो आरो माने जों लाबोबाबो बेखौ नांगौ बेखौ नाङा जायोना मिन्थिजोबा ओमफ्राय जों फैसाखौनो होबाय आरो दा नोंसिनि नांगौ बायदिखौ बायनानै लादो आरो खाम बायबाथ' बहुद मोजां आरो हारम'नियाम बायफादेरनो हायोबा मोननैबो मोना मोना खामखौ बायग्रोबाबो जाबाय बिदिनो माने समाजजों रायलायग्रोलाय दिनै जोंहा क'क्राझारनिफ्राय नुजाथि फैनाय जोंनि सानैनि खोथा जेनेबा नार्जारी बिथांखौ आंनि गोसोआव जोंनि जिहेतुनाखि बाथौसालियाव फैनानै जोंजों लोगोसे मोजां मथैनो गावनि गोसो खुसि हिसाबै जोंजों देखा सैखार सानैनि गेजेराव जोंनि जिहेतुनाखि माने सलायना थांनाय आफा बोराइ बाथौ जों माने मा होनो आफा बोराइ बाथौ माने माबा बानायनायनि थाखाय बिथांमोना गोसोआव जोबोद माने खुसि हिसाब मोननानै दिनै जोंनिसिम बाथ्रा खोथाफोरखौ मोजां मोननानै बिथांमोनहा जोंनि थाखाय जोंनो अननाय हिसाबैनो माने एसे माने गावसिनि दा जिहेतुनाखि बाथौ मण्डपनि खिनियाव सलायनो एसे जाजोबस्लाबैबा हयथ' बेबायदि माने सलायनो हास्लाबै बायदि रखम नुनानै खरस पातिनि हकै जोंनो बिथांमोना बान्था होलांनाय जादों आरोखि दा बिथांमोनखौ जोङो जोंनि खुसि गोसो गोरबोजों माने जोबोद जोंनि आफा बोराइ बाथौनि सानिफ्राय जोङो क्षमा बिनाय दिनै रोजा रोजा माने जाहाथे जोंजों लोगोसेनो बेबायदि आरो फिर देखा सैखार जाफिननो हागोन होननानै जों जोंनि गोरबोनिफ्राय दिनै बिथांमोनखौ माबा हरनाय जाबाय आरोखि हरनाय जाबाय